आच्छा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे गोसो सिंनि समखौ खानानै लाखानानै थानायखौ नोंथांमोननिसिम बेरेफुंजानिफ्राय जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायहाय माने जों दिनैहाय नालिं गारखानिहाय माने दैबाना नायनो ओंखारबोदों आरो ना माने बहा मा जादों खोनानाय बायदिबा माने लोमस्लाजोब्बाय होननाय बायदि जादों आरो ना जेन'बा नालिया कारखाना mana लांदों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम ससेब्लाबो आरोना गोसो गोथारै बेखिनियानो लागायबाय थैदो संसार जाग्राफ्रा मा मावनानै जागोन जाखोलै बे दै बानायाव फाग्लासो जागोनलै अयौ आं ना बोनग्रा जायगायासो साफा लोमजोबबाय माथो नैबेनो रायजोफोर आं ना बोननाय जायगायाहाय ना बोननायनि ब्लग फैगोन र' लासैनो मा मावनानै जाबावगोन दे बे संसार जाग्राफ्रा बाहाय बिहाबो हनै खामानियाव दिनै बागान बिलाइ खाहैनांगौमोन जाहैदों अखानि थाखायनो सेस हम जारलालै बे आं दिनै मोनायाव सानखाथारदोंमोन माने जों दिनै मोनायावहाय ना मागुरफोर दावखोलाबायनाय फैनो होननानै रेडि जाखाबायमोन अखायानो फैया फाग्लासो जागोन जि गाज्रि गावखायो बिमाबो दाउ होनलाबोयोबा फाग्लाबो ओंखारजायो फाग्लासो जागोन बोरैबा आगाफुरि खेबसे सेस जाथोंसै थैदो होनबाथाय ओमफ्रायहाय बै जानाखि मुसारिफोर फिनाय दं आरोना सेस नाया गबोदलाजोब्बाय बेफोरना आरो बै जाखिनि गौरां दै टाइटानिक जाहाजनि खाथिजों बोहैबोग्रा बेथ' दा मोनायाव अखा हाबानो ओरैसो फैनो हासिगौ बे जायगाजोंसो फैनो हासिगौ आरो ना बैजों बेयाव थांनानै देखायहैगोन आं र' ओरैसो फैनो हासिगौ आरो ना माने जों बाहाय फैनायनि खारना जाहैबाय खुसेंग्रा बारलाबायनायफोरसो मोनगोन साननानै फैदोंमोन जोङो मासे गैया दा मासे दिनै दा जखा सुग्रायासो बाफबजोबलायगोनलै जारलासो ओरैनो बिराद जखा सुग्रा थालाबायो सेसाफ्रा दा मोनायाव मोनजोब्बायलै जों सहैदो लामाफ्राथ' ओरै थांजाला जों मालाय दै गागोन लागाय बबेजों गाखोबावनांगौ जाखोलै बे वालखौलाय सयथि थोस ओरैनो दैबानाफ्राव बारा गाखोला जाया जखा सुग्राजों दा जेव हरजाबा थैदो गालां फिसाथारला जाया नामा फाग्ला जायगाजों थाबायनो रोंसिगौलै जोङो दा बोरै बायगोन बादामालि खाफबजोबखानाय दिलिन थांदो खेबसे खखाबा थारला गाखागोन नायगोन बेगें फिसा बाहैला जोबगोनलै सयथिबो बरिया जायगा बेफ्राव सेसा थाया जायोलै आजां गाजांनो हाब माथो जायगाफ्रा बोरैबा फिस्ला फिस्लिथारब्रा आयौ मानसिखौ खेबसेनो मा होनलाय लांथिया गारि सोमना दोननांगौबा खेबसेनो लेवारा 35थासो मोनखागोन आं डाइरेक्टनो थैनायखौनो लाखा बाब मासि मोजां गफाफा जायगाजों फैखोलै जोंलाय बोरैबा गोलैलांबा सेब सिन्थ्रि बायखागोन बिराद बरिया ओमफ्राय बैजों बारस'बोयो आरोना बे दैया बिराद ना फैबायलै बे सयथिबो फाग्ला थांसि जानो थां वालजों नै फैलायबाय जै बोरैबा स्लिप दानबाय होलांबायबो वालाथ' समान नंखा खावस्लिं मडेलसोखा हैद वालफोरजों ओइ सिथोबा नै माबाया लाम्फासिया मैदेरा खामथासिया गासिबो सम्भब बलनाथ थाबायफेरिखायनो बोरैबा मोनलायलांग्रा जालांबायलै आरो बबेजों थांबावखो बेलाय बबेजों बोलो होलांबावखो बेजों जासिननायसो नङा सर्बनाश वाल नायदो वाल बाररुम गिनाया माबायदि गाखोबावबाय बे फाग्ला मानसिलै नों सयथिबो आंखौ बाररुम होबाय बे बेसेबांबा गोजौनिफ्राय दुम लायलायनानै लामा होनबा बेफोरसो शिलं लामाया नै फाग्लासो जागोनलै मोनसेबो मोजां लामाजों थाबायमारालै जों माहेरबो लागाय बोरैबा सुरंगजोंसो फैबाय हैस ब्ला थोस बेफोरला सेस बे अन्थाइआथ' दिनै मोनायाव निस्सय गोजौनिफ्राय गोग्लैबोथारनायलै बे फाग्ला गुग्लाथां बाल्थां अन्थाइ जाखो बेलाय सर्बनाश नों दानायसोदां दिन मोनायाव बिसासखौ मोनासै आं नोंजों दानाय बायदिसो नुखायो फाग्लालै बे अन्थाइ नायलाय आइखोनबो बेयाव आलदा बिदिखौ मा अन्थाइ होनो नों मिथिगौ हो खिन्थालाय नों मिथियोबा बिदिखौ हिल्स जोथाब अन्थाइ होनो बुरबक लागाय दा ओमफ्राय रायजोफोर नै जों गोथै बारि मोनबाय सेस गोथैनि जाखिनि हारा हादि दंमोन साफा बोहैखारलांनानै बै खोला लैथो नेटाव नांथाहैजोबलायबाय बे आयौ हैस नैबेनोमोन गोथै बारिया साफा लागाय थैदो सुङायाव मानसिफोर ना सारखावगासिनो बे दै बानायाव संसार जानांगौआ रिलिफ खि रिलिफ रानलाना हैदोलाय एबार सम्पथिफ्रा बजाफ्रा रानना लाहैदोलाय जाहा
बे नंखाय बाखाय सिमेन्ट दालायाखि बे दैखौ लाखिबायनो हायोलै सयथिबो गोदो थांनायावहाय नैबेजोंनो ओरै बोहैलांखादों दैया बायनानै आरो एबार बेबायदि जाबावगोन फाग्ला सेन्देल नांगौबा आइयै नोगोद बरिया फाग्ला ला ला साथायाव ट्रे सोना लादोलै लाजागौमोन गोथैनिसो फाग्ला एकदम नों गाखोफैजाबाय थागोनलै सयथिबो बोरैबा ना बारनायफ्रा फिउ बारनानै ओरै बोरिफ्राव फैलायबा मा जायो बेलाय बेनोब्रा गाज्रिया बेनो बे थांखागोन बे जै दा मोनायाव हरसे हाबावबाय बे जिफोर जोब्बाय होननानै सानना लाबाय आं अबहा दाउसो एकदमबारे सानसेयानो गैखाला आरोना रायजोफोर जै दा मोनायाव हरसे हाबाय ओरै होलांबाय बे नैबेजों बेजों सिद्दा बायनानै बै जोंनि माबायाबो सख्लायाबो हा गोजौआवबो बायहैखागोन खुनु माबा गैखाया खम गिदिर गिदिर ना फैबाय बे बारलि रौ सान्दा कमन काट ग्रास काप सोरनि फुख्रिनि गदला बोखोलै सयथिया जि दंनाय बायसिमोन बे सानखादो दैबाना जानाय होनाय माने नमस्ते लद्दनखा बबे जायगायाव रिलिफ थानांलाबायलायखोथाय नायनांसिगौलाय नै जोंहा रिलिफ फाग्लासो जागोन बहा रिलिफ थाखो नोंहा रिलिफ थाया फाग्ला नोंबो रिलिफ थालाबायबानो जायो ना साफुन हैलाबायगोन जों एल पि स्कुलाव एकदमबारे दै लोमाखैबाबो कम्बला लादो बेग थफ्लाया लादो लागाय रिलिफ होननानै ओरै मोनसे जान्दा लानानै लिरदोब्रा जाम्बालाय जों रायलायना होगोन ना बे गिदिर गिदिर मानसिफोर जों रायलायना होगोन बैयाव रिलिफ थादोंमोनलै एसे बजा नांगौसै सानैजों रानना लानोसै ओमफ्राय मोजां ना दावदोंब्रा नै आयौ वाल खना खनायावसो एरसोजोब्बाय हनै आजां फाग्ला गोलैलांबायसो बोरैबा जै बोरैबा थांबाय आं बासियाखै बाबु आं गैयालै आं गैया दासो खारलांगोन आं मिथिबाय आसा दा खालामखा नायदो बबे जायगायाव ओंखारदों जै बोरैबा थांबाय गखाला बे इना खन्दाया फैनानै दा बोरैबा गोदनायावल' साबोथोंसै गोलेरफ्रा फैनानै खालखाबल' होदो आं गैयालै आं गैया होनना खारखागोन लायखोमबो आयौ सिगिदिर दैयावसो हाबबावदों बियो ए बे बिसासनि मानसि नंगौ नङा जाखोब्रा बेलाय नोरैसो फैजोब्बाय नै आयै ख्रि बे साफा नाजोब नै गासिबो लाइन माबा जादों बिस्रा मिटिं जादों खोमा नै साफा लाइन नाजोब आरोना ओरै गासिबो ए नास्राय हमगासिनो नास्राय मानै जाबाय माथाम नैबेजों बानलु गोरानजों सामब्राम गुफुर देनानै मोजां जाहैसै ना मा होनो फंबाय फाग्ला ना बुदिसानाया बै एसे हाग्रायावनो थाबथा होयै माने जों नाखौ हमगासिनो दं आरोना नैबे हाग्रायावनो नायाबो दावबोयै नायानो जोबनो रोङा आरो फैलायबाय जोंनाव फाग्ला जोलाबो लागाव गौरांनि नाखौ जों दिनै जागोन गोथावनो आसलसो ना हमग्राया हाग्रा नांगौ मासे थांबावबाय हाग्रा नांगौलै र' एसे थारमाने हाग्रा होथेनांगौ आरोना होमबासो मोजां जायो नायाहाय नै फाग्ला आंबो जानायाव लोगोजों मोनजों बाल जाम्बालाय लागाय होथेना दोन फाग्लासोलै इसे मोजां नाखौ बहा मोनोब्रा जोंलाय गैलाना मासेल' आरो बैयाव जायगा मोनसे बानानै दं बेयाव हमहैस्लाय फैदो माबा बाहायथ' जोमैसो नाया आयै ओइ बेखौ मोननांगौ जेरैखि जाया फाग्ला आखाय सानैजों हो दंबावो दे बेखौ गारखोग्रो दंथारो नास्राय दं बाहाय फाग्लाफोरबायदि ना हमनानै जानाय जोंनि हो गलांजोब्बाय